কি দিছে আপনি তো কি দিছে কচোন কি দিছে কিমান দিছে ৰ কৈ দিয়ক ৰ কিমান দিছে হা বন্ধ করছেন গাড়ি গাড়ি বন্ধ করছেন বন্ধ খালামनाय মালা দিও বন্ধ কিমান লৈছে পইচা 50 টাকা কিহৰ কাৰণে লৈছে গেটৰ পইচা না জানো গেট রিসিপ্ট দিছেন নাই রিসিপ্ট নেদে 50 টাকা পার টিপ কেতিয়াবা কোন আছে এইটোত কি অফিস বুলি কয় ফৰেষ্ট অফিস हेलो लोगोफोर आंनि अफ्रिदि मारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बरायफिननानै लाफिननाय जाबाय आं दिनैहाय बिथां प्रमद बर' बिथांनि बारैसो बुंगोन जोंनि बिटिसि नि चिफ नोंथाङा नोंथांनि जायगायाव मोजाङै नायदोंना मा होननानै बुङो बिदि जाख्ल'नायसो होनगोन ना मागोन जेनेब्ला फैसा लायि दिनै नोंनि समस्थियावनो मा हिसाबाव ट्रेक्टरनिफ्राय फैसा 50 टाका लानायखौ नुनो मोनखो मा हिसाबाव लाखो मानो लाखो माबे माबायावहाय लाखो दिनै नोंथाङा हगारनानै होदों रनजित बसुमतारीनो डिपार्टमेन्टखौनो हगारनानै होदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ दंखायो नोंथ' आरो बिखौ नोंनि समस्ति नों मानो सांग्रां खालामनो हायाखै मानो नायनो हायाखै मा जानानै दं नोंसोरनि पलिटिक्स हान्जाया दिनै सोरबाया बुंदों फैसा जाख्ल'नाय गैया पार्सेन्टखौ सिनाया होननानै बुंदों बास मोजांनि बाथ्रा पार्सेन्टखौ जुदि सिनायाबा भेरि गुड बेफोराव आं मोजां बेफोराव बुंनांगौ जेबो गैया नाथाय नोंथांमोना फैसा सोरबा जादोंब्लाबो दिनै बै समनि सरकारखौ बुंदोंमोन नोंथांमोना बै सरकाराथ' जादों दे थिगैनो दं बिथांमोना जेनबायबो दा सालायनो मोनथों बिसोरो दा सालायथों सरकाराखौ दिनै नोंसोरो सालायनो मोनदों एसे मोजां सालायदोब्रा दिनै 2 बोसोर सालायनो मोनदों नोंसोरखौ 5 बोसोर रावबो सिफायनो हाया नोंसोरखौ मिनि खुसि सालायलांबाय था आरो सोरबाया माबा माबि खालामनो नागिरदोंब्लाबो हाया खारन नोंसोर मेजरिटि मोननै मोनथाम पलिटिक्स हान्जाजों दिनै सरजाबफानानै दिनै नोंसोरो मेजरिटि जानानै दङ बिपि बा दिनै माइनरिटि पार्टी हिसाबै ओंखायनो दिनै नोंथांमोना मा हिसाबाव लाखो बे लानाया गासैनिबो थाखाय मोजां जादोंना नोंथां प्रमद बर'आ दिनैहाय बुंदोंमोन सोरबा फैसा लादोंब्लाबो जों बेफोरबायदिनि सायाव एक्शन लागोन बा लानाय जागोन होननानै बुंदोंमोन दिनै नोंथांनि बे गरेस्वर ना गान्धीबारि बे जायगायाव ट्रेक्टराव दिनैहाय बाला लाबोगासिनो दङ बाराथ' गैया बिनावहाय नांगौनि बारा लाबोयोबा मा खालामो बिखौ फरेस्टारा हमगोन किन्तु दिनैहाय नोंनि समस्ति नोंनि जायगा बावहायनो जुदि बेफोरबायदि गारि गंफ्रोमबोनिफ्रायनो जुदि टेक्स बा फैसा लायोब्ला दिनै टेक्स लानाय फैसा लानाया बन्द जानांगौ आंबो लुबैदों खामानिफ्रा नोंसिनि खामानि जाखिनि खामानि हरदों जाखिनि खामानि मावनो मोनदों बेफोरो मोजां जानांगौ बबे बिथिङाव नोंथांमोना लायाखैखौ होननानै बुंदों आं दिनै गोबां जायगायावनो गिदिंदों गसाइगाव गिदिंदों दिनैहाय नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसमुरि साइडजोंबो गिदिंदों दिनै बेफोरबायदि न'खरा नोंथांमोनखौ बखियो नोंथांमोनखौ बुङो रायो दानि सरकार गोदाना नोंथांमोनखौनो देरहाहोदों बिसोरो नोंसोरनोनो भट होनाय न'खर दरखं ट्रेक्टर गंसे नोंनि सावगारि ट्रेक्टर सालायनायनि सावगारिखौ नुनो मोनो बयनिबो आं दिनै UPPL न'खरफोरावनो हाबजोबदों गिदिंदों मानो बेफोरबायदि जादों बैफोर मानसिफोरा दिनै मानो बेफोरबायदि बखिनो गोनां जादों नोंसोरखौ मानो रायनो गोनां जादों मानो बुंदों बेफोरबायदियाव नोंसोरो मालाबा हाबफेरदोंना BTC नि चिफ आंनि बुंनायखौ गाज्रि मोननानै लाब गैया सोरबाया जुदि गाज्रि मोनदोंबा दानाय बिलकुल दानायखा ओंखारखा मोनथिबाय आरो आंनि भिडिअखौ आनसाबस्क्राइब खालामनानै दोन जाहाथे नोंनाव नटिफिकेशन थाङा
दिनै नोंसोरखौ जों बखिबाय थायोब्ला नोंसोरो दुखुबो मोनो थै गैयि होननानै बुङो नाथाय थै गोनांफ्राबलाय माथो खालामदों माथो जाया फैसा जायानो माथो फैसा जानायनिल' भिडिअ नुनो मोनो माथो बेफोरबायदिल' भिडिअ दिनै आर'नाइ रादाबाबो दिनै नोंथांमोननि माबाखौ दामदों मानो बेफोरबायदि दामजानो गोनां जादों लाजिनो मोनाखै ना माथो जाखो दुखु मोननानै बा माबा मोनसे बुंनानै लाब गैया बै समनि सरकारा जादोंमोनबो मावदोंबो होननानै बुंगोन आं नोंखौबो सापर्ट नङा बैखौबो सापर्ट नङा आं सिदा सिदिखा मोननैखौबो सापर्ट खालामाखै आङो नोंखौबो बुंगोन बैखौबो बुंगोन बैसोरनि सरकार फैयोब्ला बुंजानांगौआ बैसोरबो सम सफैगोन नाथाय बै बारग' BPF दिनै बिथांमोनाबो खामानिखौ मावाखै नङा मावदों बिथांमोनाबो बबेबा मोनसे नङा बबेबा मोनसेयाव गोरोन्थि जादों ओंखायनो बिथांमोना सालायनो हायाखै आरो 17 बोसोर सालायबायबो दे बहुत बोसोर सालायबाय दिनै प्रमद बर' सालायनो नागिरदों सालायनो हो बिथांमोनखौबो मोजाङै सालायनो हो नाय नुगोन बिथांमोना बबेयाव जाया होनना बुंदोंमोन बिथां रन्जित बसुमतारीनावबो बेसेबांबा कौटि केलेंकारि जादों बेफोरो मा जादों बेफोरो माबायदि एडभान्स बेफोरबायदि केलेंकारि जानो मोनखो गैयिफोरनि थिं लाबोनायखौ दिनै बेसेबांबा थिं बान फैसाखौनो लाबोआखै माबा थिंखौनो हैयाखै दिनै बावहाय जाख्ल'नाय ओंखारदों RTI खालामदों होननानै बुंदों दिनै नोंनि समस्थियावनो ट्रेक्टर गंसेयावहाय 50 थाखा करि लादों होननानै बुंदों मानो बिदिबायदि लाखो जाख्ल'नाय गैयि सरकार पार्सेन्ट मोनि सरकार बेनोमोन नामा माथो बोसोरनै जानायावनो बोसोरनै फुरा जानायावनो दिनै बेफोरबायदिया रोखा नुदों नोंथांमोना आरो 20 बोसोर जुदि सालायोबा बेसेबां मा खालामबावगोन जोंहा बावहाय सन्देह फैदों बर' रायजो राजाफ्रा दिनै साननाय फैदों दिनै सोलायनाय नांगौ होननानै बर' रायजोफ्रा सोलायहोबायमोन गुस्लायनाय नांगौ होनायाव नंगौ गुस्लायनायखौ नांगौ सोलायहोदोंमोनबो रायजो राजाया नाथाय नोंसोरो रायजो राजानि सोलायहोनायखौ बुजि मोनाखै रायजो राजाया दिनै नोंथांमोनखौ माबायदि सोलायहोदोंमोन नोंथांनि समस्थिनिनो मानसि नोंथांनिनो UPPL नि मानसि बिथांमोनानो दिनै बुंनो गोनां जादों नोंसोरखौ जेसेबां थाङो जायनि न'खराव थां आं UPPL नि न'खरावसो हाबबोगासिनोबो दङ आं भिडिअ लाबोनाय जायाखै आरो जाखिनि NDFB नि मुंख्लं जानाय न'खरफोर बिथांमोना गासिबो UPPL खौ सापर्ट खालामदों सोलायनायनि नामावहाय बिथांमोनाबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामदों नाथाय बै मुंख्लं जायफ्रा थैनाय बेफोरनि दामखौ नों होनो रोङाखै आरो बिथांमोननि मुंख्लं जानायावसो दिनै नों बे गाद्दियाव फैनाया नाथाय बेफोरखौबो नोङो अननो रोङाखै नायनो रोङाखै नायाखै मोजां मेगनजों नायाखै होननानै आं बुंगोन दिनै बै पाब्लिकफोरनि रायजो राजानि खोथाखौ सान आं दिनै बारा गोलाव खोथा बुंला दिनै नोंथांनि भिडिअखौ आं हगारनानै होगोन स्क्रिनाव सिगाङावनो हगारनानै होगोन थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि